जों हायदे चेन्नाइनि फैमानि दं जों सुबामानि गरै जों थांनानैबो कन्टेक्ट करेखा महाराजा जोंनो हेल्प फैमानि बागै ani yar kaisa tongo deborma arlando deborma mobile contact khai जोंनो सुबाखा जों बै contact khai महाराजा जोंनो हेल्प खायखा tabuk जों थांनानै नाइसिं पारा हायदे जोंनि ग्रुपआव 19 जन दङ बरगो बिनिजा बरगनि जागाबो रां गरै ताक थांनानै असुबिदा हमनि बागै जों महाराजा जोंनो हेल्प खायखा जों आसगनो हामबाय सरकारले सुबाले आदा सरकार जोंनो कन्टेक्ट खायमानि कुछ गरै मुंसाफन रिजल्ट गरै आन्सार गरै जों बसक आरो बास स्टेन्डबो फायखा साटुं तुंमा फानो जों कस्त मस्तेखा फानो जों आरो फायखा गरै रनानि कुछ व्यवस्था गरै आंखे महाराजा जोंनो कन्टेक्ट खालाय जोंनो सुबाखा इनके संले खनाव सरकार बास ने जान न थांग थुनो ने अबले सरकार बास जोंबो कन्टेक्ट खायो सरकार बास जों कोक सालायका बास मालिक भाई ड्राइवर भाई कोक सालायमासे नरक रां तो के नरक पारा थांनो थांमनो रां करे के जों बायका थांनाय के बुवागराना ताम सानामसुं बुवागराना जों सानामसुं त्रिपुरा राजा महाराजा न जों बेलेखे जोंनो हेल्प खायमानि जोंनि ग्रुप 19 जन दङ 19 जन बेलेखा बरक भाई जों खाकजाङो हामबाय